Hello guys, welcome to my new video लोगोफोर आंनि मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ गोदानै बरायनानै लाग्रोलायबाय लोगोफोर बेनिफ्राय जोङो न'आव फैदोंमोन आरोना गामियाव मागो जानो होननानै बेनिफ्राय नै लोगोफोर रानि गाथोनाव बेरायनो फैदों आरोना गामियाव फैदों नालाय बेनिफ्राय जोङो दायो नै रानि गाथोन होननाय मोनसे जायगायाव बेरायनो फैदों जों लोगोफोर ओमफ्राय नै ओरैहाय नै दैया जि स्राय स्राय बोहैदों आरोना ओमफ्राय आङो जायगानिबाबो मालाबाबो फैफेराखैमोन आरोना लोगोफोर दिनैसो फार्स्ट टाइम फैबाय ओमफ्राय नै ओरैहाय दङ इयाव आब' दं गुमै दङ ओमफ्राय ओइ नै बोराय दं ओमफ्राय रावबो गैया नालाय ओमफ्राय आफा माबा फैयो नामाथाय माबा माबि जोंथ' मिथिया आरोना ओमफ्रायो जोंहा जि गिबाय गिनानै थांफिननोसो नागिरबायमोन आरोना जा गिखाबाय जायगाया बिराद मोजां आरोना आं फैफेराखैमोन नै गुवार आरोना बिराद मोजां आरोना बेयाव माने पिकनिक स्पटमोन आरोना पिकनिक स्पटमोन बे जायगाया बिराद गुवार मोजां देनजार बैग्रि दंखायो आरोना बैग्रि गोजा इसोरो बैग्रि गोजा आरोना बैग्रि बिफां गोजा आरोना बिराद बैग्रि बिफां दं ओमफ्राय दैयाव माबा मा होनो ना मा हमगासिनो सासे मानसिया सोरबा ओमफ्राय नै ओरैहाय नै दैया जि मोजां आरोना बेखौनो होनो खोमा रानि गाथोन जि मोजां आरोना दैयानो बेनिफ्राय फैफेराखैमोन नालाय ओमफ्राय दैयावबो माबानि थांनो माबाबाय आरोना बोरैबा मोनबाय दैयाव ओंखारलायलाहाय नै नै बोराय मा नागिरदों नालाय नै बैग्रि नागिरहैदों ना हारसिं होलांबाय थांनाया आंबो थांनि र' बैग्रि माबानानै बैग्रि जानो बैग्रि बिफां खाथियाव थांनि र' आंबो लोगोफोर बा रावबो गैयाना बोरैबा मोनदों आरोना लोगोफोर बन्द' खालामथ'दो नामाथाय आइया माबासो गाबाय माबायाव नै न' दं आरोना माबा फरेस्टफोरनि न'नो बे इयाव मानसि दं नै नुहुरनानै गोसोखौ आराम मोनलायदो आरोना लोगोफोर बेनो मारना जायगाया माबाया पिकनिक जाग्राया दाथ' बन्द'बा बन्द' खालामदोंबा नै बैग्रिया लोगोफोरनि नायदो नै बैग्रि लांफानोसै लोगोफोरनो आइयो मोजां मोजांथारलै ओइ गोमोन दंमोन ओइनो गोजौआव ओमफ्राय बिसोरो मोजां नै सासे खागासिनो मोजां बैग्रिया जा गासिबो बैग्रि बिफां गोजाना आइ सेस नै बेखौ खालाय आयौ गिदिरथार नै आरामथार नै आइदिहा बैग्रि हाबो ओइखौ खालाय इखौ गिदिर आरामथार आयौ नांस'खालाबाय थायो माबाया इयो मोजां गिदिरनो आयौ ओमफ्राय थाइसे आंनो बै मोजांखौ ओइ नै इसोरबो गिदिर ओइ खोनाहैना जि मोजां इयो बैग्रिखौनो जानो गिबावदों सासे बिब'आ जाल्लाखासो गोथावब्रा आंबा जादों मबाइल गंसेखौ माबाबाय गोदै ओमफ्राय बैग्रिया जा गोथाव ना नै ओमफ्राय बेखायनो एम्फौ जालायदों आरोना गाखोदो बैग्रि बिफाङाव गोमोनथारै बेबो बिदिनो जागोन गोमोन ना गेसाव जागोन गेसाव जागोन गोमोना गोथावबो दे बैग्रिया गोथावथार मोनयो बिदि बुरजा खालामना जायो बिलवानो जायो सोरबा जारलाहाय नोंजों थाब खानांगौ ओमफ्राय लोगोफोर जोङो नै माने रानि गाथोन ओरै फैनानै गामिखौबोथ' मिथिया आरोना मा होनो मा हादान होनो हादाननि नामखौ मिथिया आरोना मा होनो मिथिया बेनिफ्राय बोरायनि लोगोआ सुटियाव दंफैयो आरोना बेनिफ्राय गावसिनाव हाबनो लिंबाय आरोना नै मोनथिनानै
ओमफ्राय दा जोङो हाबनोसै आरोना हाबलांसै आरो एसे नायना थांसै आरो जायगाखौबो जायगा नायथावथाव हाबनोसै बोरायनि लोगोनाव हाबनो नागिरदों लोगोफोर जोङो दायो बारासो जा मोजांलाय आयौ आंना फास्राया गारियावनो दं जारलाहाय जोङो लोगोनि न'आव मा होनो जोङो सायरि लोंनानै फैफिनबाय आरोना लोगोफोर दा थांफिननोसै न' फारसे बेनिफ्राय नै हाथाय गोदानाव दङ नै बेखौ होनो हाथाय गोदान बाजार आरोना बेयो हादाननि ओमफ्राय बेयाव लोखि मेलाबो जायो आरोना बेनिफ्राय बैयो गणेशबो जायो होन्दों नामा ने गणेश फुजा जायो नामा ओइ लुगासिनो फाहामगासिनो आरोना दायो बेनिफ्राय मायाव दं आङो बैग्रि नुबाथाय ओरैबायदि खुदै गयो नालाय लोगोफोर बेनिफ्राय आरो बैग्रि बेयावनो हाथाय मा होनो बे बाजारावनो आरोना बैग्रि बिफांनाव नै बेनि सिङाव आरोना आङो बैग्रिया थावना थावा बेनिखौ खानाय नायनोसैलाय आरोना बाजार मोनबाय जों ओमफ्राय मेथाइ लाबाय आरोना गरम बाजाराव लोगोफोरनि जानो जोंनो ओरैहाय मा होनो गरम बाजारजोंबो ओरै हाबनानै ओमफ्राय नै इयाव फैदो आरोना नै टुरिजिम लग हार्ट कमप्लेक्स आरोना पानबारि मंसम बागान आरोना ओमफ्राय आसाम टुरिन्समोन आरो बानायहांदोंमोन आरोना लोगोफोर बेनिफ्राय कमप्लिट जायासैनो ओरैहाय ओरैहाय दंजोबो आरोना ओरैनो जायगायाबो गुवारानो दंमोन मोजाङानो जादोंमोन ओमफ्राय नै न'आ आङो बारा खाथियाव खेफैलायला आरोना बेखौबो नायबाय आरो जोङो ना दसे हाबनानै लोगोफोर फैनाय फावैनो माने एसे नायलांनोसै होननानै हाबनाय जादोंमोन आरोना लोगोफोर खाथियाव थांबासो क्लियार नुगोननिखौ गोजाननिफ्रायसो खेबनोसै ओमफ्राय नै जायगाया लोगोफोर ओमफ्राय आङो नै ओइखि थांला आरोना आङो लोगोफोर ओमफ्राय एसे इयावनो हाबनानै नायनानै थांसै आरोना दायो दायो जोङो थांफिननोसै आरोना लोगोफोर न' फारसे आयु सैमाखौ बारदावदों थ' आङो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन